खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दावबायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मानास माहारियारि हाग्रामाखौ बेखेवनानै होफिननाय जासिगोन कभिड-19 नि गोसारनायखौ नोजोर होनानै दावबायारिफोरनि थाखाय मानास माहारियारि हाग्रामाखौ बन्द खालामनानै दोनदोंमोन नाथाय दा कभिड-19 नि थासारिया मोजाङाव फैफिननायनि थाखाय सेप्तेम्बरनि गिबि सप्तानिफ्रायनो दावबायारिफोरनि थाखाय मानास माहारियारि हाग्रामाखौ बेखेवनानै होफिननो थाखाय आखायाव लाबाय बिटिसिनि दावबाय बिफाननि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दास बिथाङा मैया हरखाबै मानास माहारियारि हाग्रामायाव दावबायहैदोंमोन बेनि उनावनो खौरांगिरिफोरनि गेजेराव बे खोथाखौ फोरमायथिनानै होदों बिथाङा लोगोसे मानास माहारियारि हाग्रामाखौ गोदान महर होगोन जेरै गोलेर पार्क गायसंनाय जागोन आरो जिप लाइन बानायनाय जागोन होननानैबो फोरमायथिबावो मख'नो गोनांदि बिटिसिनि दावबाय बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा धर्मनारायण दास बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास माहारियारि हाग्रामाजों लोगोसे मावजि गेन्द्रि इक'टुरिजमाव दावबायनानै खख्लाबारि फार्मजों लोगोसे बिटिआरनि माखासे जायगाफोरखौबो दावबायथिलि गायसनगोन होननानै खोथा होयो साख्रि मावग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां केबिनेटआव आसाम सोरखारनि सिङाव साख्रि मावग्रा आरो पेन्सन लाग्राफोरनि डिए आरो डिआरखौ बारायनानै होबाय आसाम केबिनेटआव माखासे गोनांथार थांखिफोरखौ गनायथि होबाय बेनि मादाव फारियै सेथियाव दङ गासै 52,500 लांदां जानानै थानाय पस्टखौ आबुं खालामनो थाखाय केबिनेटआव गनायथि होबाय 52,500 पस्टनि मादाव सोलोंथाइ बिफानाव फ्राय 22,000 हम डिपार्टमेन्ट एबा पुलिसाव फ्राय 22,000 आरो सावस्रि बिफानाव फ्राय 8,000 रांखान्थि मन्त्रि अजन्त नायक बिथाङा मोनथाम बिफानाव बेसेबां पस्टआव साख्रि थिसननाय जागोन बेनि राउन्ड फिगारखौसो फोरमायनानै होदों नाथाय सावस्रि बिफाननि मन्त्रि केशव महन्त बिथाङा सावस्रि बिफानाव 8,855 पस्टआव साख्रि थिसननाय जागोन होननानै फोरमायथिदों 8,855 नि मादाव टेकनिकेल पस्ट जेरै डक्टर नार्स आरो पेरामेडिकेल स्टाफआव साख्रिखौ थिसननाय जागोन आरो बेफोर गासैबो मोनथाम बिफानावबो साख्रि थिसननायनि खामानिफोरा सेप्तेम्बर दाननिफ्रायनो जागायजेनगोन होननानै फोरमायथिबावदों नैथियाव दङ आसाम गभर्नमेन्टनि सिङाव साख्रि मावग्राफोरनि डिए आरो पेन्सन लाग्राफोरनि डिआरखौ 17% 11% बांहोदेरबावनानै गासै 28% खालामनानै होनो थाखाय गनायथि होबाय साख्रि मावबाय थानाय आरो पेन्सन लाग्राफोरा डिआरनेस एलावेन्स डिए आरो डिआरनेस रिलिफ डिआरखौ थांनाय 1 जुलाइ 2021 मायथाइनिफ्रायनो मोननो हागोन थामथियाव दङ ट्रेन्सपर्ट आरो स्किल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टआ जयै लोगो नांनानै मोनफ्रोमबो विधानसभा बियाबनिफ्राय 50 लाइमोनफोरखौ ड्राइभिं ट्रेनिं होगोन आरो बेनि उनाव कमार्शियेल गारि बायनो थाखाय सासेयाव 1 लाख रांनि साबसिडि होनाय जागोन केबिनेटनि बे थांखिजों आसामनि गासै 6,600 लाइमोनफोरा मुलाम्फाखौ मोननो हागोन ब्रैथियाव दङ लालुं हारिनि सुबुंफोरखौ टिवा हिसाबै गनायथि होनो थाखाय आसाम केबिनेटआ मिरु सोरखारखौ खावलायहरनो थांखि लाबाय आसाम डाइरेक्टरेट अफ हायार एडुकेशनआ आसामनि गासैबो सोरखारि कलेजफोराव 75% सिटखौनो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनिफ्राय उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि थाखाय रिजार्भ खालामनानै होनो थाखाय खावलायदों बेजों गुबुन बर्ड जेरै CBSE नि फरायसाफोरनि थाखाय खालि 25% सिटआल' थागोन बेनि थाखाय डाइरेक्टर अफ हायार एडुकेशन धर्मकान्ता मिलि बिथाङा स्टेट इउनिभार्सिटि आरो सोरखारि कलेजफोरनिसिम गांसे लाइजामनि गेजेरजों खावलायहरदों लाइजामनि गेजेरजों गासैबो सोरखारि डिग्री कलेज आरो प्रभिन्सियेलाइज कलेजफोराव आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनि फरायसाफोरनि थाखाय 75% सिटखौ रिजार्भ खालामनानै होनो थाखाय खावलायहरदों आरो बेनि अनगायैबो आन्डार ग्रेजुवेट लेभेल कर्सनि थाखायबो 20% सिट बांहोनो आरो बेनि थाखाय डे आरो इभिनिं मोननै शिफ्टआव एडमिशन होनो थाखायबो खावलायहरदों बाक्सा जाला खोन्दो जौगाखां मावखुलियाव जानाय जाख्ल'नायनि सायाव 24 घन्टानि गेजेरावनो एक्शन लाबाय मख'नो गोनांदि सानसे सिगां जाला ब्लकनि जुनियर इन्जिनियार जय चन्द्र दासआ रायजो राजाफोरनि थाखाय सौफैनाय गंब्रै जि सुथाबग्रा मेसिनखौ खावनानै लांनो नाजादोंमोन नाथाय जायगानि UPPL दोलोनि सोद्रोमाफोरानो मेसिन खावनानै लांनो नाजानाय समावनो जुनियर इन्जिनियार जय चन्द्र दासखौ हमनो हादोंमोन रायजो राजाफोरनि थाखाय सौफैनाय गंब्रै जि सुथाबग्रा मेसिनखौ लांखुमानो नाजानायखौ जय चन्द्र दासआबो सिमान लादोंमोन नाथाय माखासे सुबुंफोरखौ मदद होनो थाखायसो लांनो नागिरदोंमोन होननानै फोरमायथिदोंमोन बेबायदि जाथाय जानायनि 24 घन्टानि गेजेरावनो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा जय चन्द्र दासखौ सासपेन्ड खालामनो थाखाय बिटिसिनि सेक्रेटारि PNRD निसिम लाइजाम लिरहरदों
जेब्लासिम नायबिजिरनाया जोबा अब्लासिम जुनियर इन्जिनियार जय चन्द्र दासखौ साख्रिनिफ्राय बोख्लायथ'नो थाखाय लाइजामनि गेजेरजों राकेश ब्रह्म बिथाङा लिरहरदों। हाजो ओनसोलनि लामाफोराव माब्ला गोजौ ओनसोलनिफ्राय हा गिसि गाबोगोन बेखौ हमदांस' हाया। हिमाचल प्रदेशआव गिख्रंथाव हा गिसिगानाय जाथाय। हिमाचल प्रदेशनि किन्नौर जिल्लानि रिखंपिय' सिमला हाइवेआव गिख्रंथाव हाजो गिसिगानाय जाथाय जादों, जेराव गोजौ हाजोनिफ्राय गिदिर गिदिर अन्थाइ बल्डारफोर आरो हाया गाहाय लामायाव गोग्लैफैदों, जायजों थांलाय फैलाय जानाय सुबुंफोरा खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों। बे गिख्रंथाव हा गिसिगानायजों हिमाचल र'ड ट्रेन्सपर्ट कर्प'रेसन बास जेराव सा 40 दावबायारिफोर दंमोन। बे बासआ हाजों फबसिनजादों, गंसे ट्राकआबो हाजों फबसिनजादों आरो गोबां फिसा फिसा गारिफोराबो हा सिङाव फबसिनजादों। बे जाथायजों दासिम सा 11 सुबुंनि जिउ खहा जानाय रिपर्टआव मोननाय जादों आरो गोबां सुबुंफोरानो गोमानानै दंबावो होननानैबो मिथिहोदों। हाजों फबसिनजानायनिफ्राय आर्मी, NDRF, ITBP, CSF आरो माखासे हान्जाया रैखा खालामनाय हाबाफारिखौ मावदों। प्रमद बर' बिथाङा रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय खामानि मावदोंब्ला रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै BTCनि चिफ बानाय, अब्लासो रन्जन दैमारि बिथांनि थाखाय खामानि मावदों होननानै गनायगोन। बे रावा आं बुंनाय नङा। बारग' NDPनि सोद्रोमाफोरा रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव जोबथेनानै दोनजानाय बारग' NDPनि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनो थाखाय दाब दाब ओनसोलाव फ्राय सानफ्रामबो सोमावसारदों। थिग बेबायदिनो मैयाबो तामुलपुर जिल्ला NDFBनि सोद्रोमाफोर आरो बाक्सा जिल्लानि बरमायावबो बारग' NDPनि सोद्रोमाफोरा सोमावसारदों। बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनहा गोबां खोथा बुंथिदों। सानसे सिगां BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा रन्जन दैमारि बिथांनि थाखाय खामानि मावदोंना मावाखै बेखौ जायखिजाया CC केमेरायाव नुनाय नङा, नाथाय इसोरनि CC केमेरायावसो नुनो मोनगोन होननानै बुंथिदोंमोन। बेनि सायावनो बिथांमोनहा बुंथिदों दि थारैनो रन्जन दैमारि बिथांनि थाखाय खामानि मावमारदोंब्ला रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनानै BTCनि चिफ बानाय, अब्लासो रन्जन दैमारि बिथांनि थाखाय खामानि मावदों होननानै गनायगोन। बेनि अनगायैबो बिथांमोनहा दाबि खालामबावदों दि 33 बोसोर सोमावसारनायनि उनाव बिथार गोरोबथा जाबाय, नाथाय दासिमबो बारग' NDPफोरनि हाइनास आरो नन हाइनास केसआ बोखारजायाखै आरो जिउ खुंनायनि राहाखौबो बांसिनानो मोननो हायाखै। बिथार गोरोबथायाव लिरनायैनो थालांबाय होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। माखासे खामानिया सम लागोन, नाथाय बारग' NDPनि नन हाइनास केसआ बोखारजानांसिगौमोन, नाथाय केस बोखारनायनि खोथायाथ' दोनथ', दासिमबो बारग' NDPफोरनाव वारेन्ट फैयो, जाय फैनो नांलामोन होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। वारेन्ट फैनायनि थाखायनो दिनैसिमबो न'आव गोजोनै थानो हाया, हराव खारनानै थानो गोनां जायो। बेनिखायनो केसखौ बोखारनो हायाब्लाबो वारेन्ट फैनायखौ बन्द' खालामनानै होनो थाखाय BTCनि गाहाय प्रमद बर' बिथांखौ गुरैयै खावलायहरदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बारग' NDPफोरा जि मोननो गोनां रां बेखौ माब्ला होमारगोन बेफोरखौ खौरांगिरिनि गेजेरजों रोखायै खोन्थानानै होनो थाखाय प्रमद बर' बिथांनिसिम खावलायहरदों। लोगोसे प्रमद बर' बिथाङा सिगांनि समाव जेरैबायदि हाग्रामा महिलारि बिथांखौ बुङोमोन, थिग बेबायदिनो बिथाङाबो अदेबानि प्रमद बर' बिथाङाबो रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनांगौ, मानोना दा बिथाङा गोहोआव दं होननानै फोरमायथियो। बेफोरनि अनगायैबो BTC गोरोबथानि गेजेरजों जेरैबायदि BLTनि सोद्रोमाफ्रा थोंजोङै साख्रियाव थिसनजादोंमोन, थिग बेबायदिनो बारग' NDPनि सोद्रोमाफोराबो लुबैयो होननानै फोरमायथिबावो। बेफोर गासैखौबो खामानिखौ प्रमद बर' बिथाङा जुदि मावनो हायोब्ला उननि समाव बारग' NDPफोरनिफ्राय गोबां मदद मोननो हागोन होननानैबो फोरमायथिबावनायजों लोगोसे बारग' NDPनि सोद्रोमाफ्रा सिगांनि समाव गुबुन गुबुन जाबायमोन, नाथाय दा क'अर्डिनेशन कमिटिनि गेजेरजों गासैबो बारग' NDPफोरानो ज' जाबाय होननानैबो फोरमायथिबावो। बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि जयै हारिनि थाखाय सोमावसारबोनाय बिथांमोननि लोगोफोरानो MLA, मन्थ्रि बायदिनि बिबान लानानै दङ, जेरै लरेन्स इस्लारि, गबिन्द बसुमतारी, उर्खावगोरा ब्रह्म आरो भुपेन बर', नाथाय बिथांमोनहा एसेम्ब्लियाव फंसेबो बारग' NDPनि जेंनानि सोमोन्दै सावराया होननानैबो अजद होबावदों बारग' NDPनि सोद्रोमाफोरा। लोगोसे 15 आगस्टनि सिगां रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासैखौबो उदां खालामनानै होआब्ला गोख्रोङै सोमावसारनायनिबो हुमखि होदों बिथांमोनहा। टेटआव उथ्रिसार जानो हानाय गोजौ फरायसालि आरो जौसिन फरायसालिफोरनि बर', एसामिस, हिन्दी आरो संस्कृत बिजोंनि फोरोंगिरिफोरखौ साख्रियाव थिसननो थाखाय दिनै थिसनलाइ गथायगोन। क'क्राझार जिल्लानि थाखाय मोन 144 आरो चिरां जिल्लानि थाखाय मोन 96 एपइन्टमेन्ट होनाय हाबाफारिया दिनै क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव जागोन। बेबायदिनो गाबोन अदेबानि 13 आगस्टआव बाक्सा आरो 14 आगस्टआव अदालगुरि जिल्लानि टेट पास जानायफोरनो फोरोंगिरि एपइन्टमेन्ट लेटारखौ राननानै होगोन।
बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा दासान्दि दाब दाब जायगायाव थांनानै दुखुथिया नखरनि सुबुंफोरजों सावरायलायहैनाय हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्लानि दाब दाब थावनिफोराव प्रमद बर' बिथाङा दावबायहैनानै गोरिब नखरनि सुबुंफोरखौ सुलाद लाहैनायनि उनाव मैया क'क्राझार जिल्लानि दाब दाब जायगायावबो दावबायनानै सुलाद लाहैदों। लोगोसे फैगौ 15 आगस्टनिफ्राय 2 अक्ट'बरसिमनि गेजेराव सानफ्रोमबो गंथामनिफ्राय गंबा दुखुथिया नखरफोराव थांनानै खौरां लाहैनो थाखाय बिटिसिनि इएमफोरखौबो बिथोन होदों प्रमद बर' बिथाङा आरो 2 अक्ट'बराव गोरिब नखरनि थाखाय मा राहा लानाय जागोन बेनि सायाव सावरायलायनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। दुखुथिया नखराव हाबनानै प्रमद बर' बिथाङा मा सावरायलायदों बेनि सायाव नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा जब कार्ड PMAY जि बिथांखिनि गेजेरजों न' आरो रेशन कार्ड बायदि बानायनानै होनो थाखाय खोथा होलांदों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों दि रायजोफोरनि गेजेराव गोबां जेंना दङ, गोबां गोरिब दङ, नाथाय बिथांमोनखौ रावबो नायफैयाखै। बिसायख'थिखौ बांद्राय नोजोर होनो गोनांथि गैया होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। मानोना बिसायख'थिया फैगोन थांगोन, गोबां राजा मन्थ्रि जालांबाय, नाथाय गोरिबखौ रावबो खबर लाफैयाखै होननानैबो फोरमायथिबावदों प्रमद बर' बिथाङा। तिनसुकियायाव 4 NSCN केडारजों लोगोसे गोबां बिबांनि हाथियार हमनो हादों। आसाम राइफल आरो आसाम पुलिसनि जथायै सिग्रोमनायावनो तिनसुकिया जिल्लानिफ्राय 4 NSCNनि केडारफोरजों लोगोसे गोबां बिबांनि हाथियारफोरखौ हमनो हादों। गंथाम एसल्ट राइफल, गरनै 293 गोथां गुलि, गंस्नि मेगजिन आरो गंथाम मबाइल फन। रिपर्टनि बायदिब्ला आसाम राइफल आरो आसाम पुलिस जथायै 24 घन्टा सिग्रोमनायनि उनावनो आसाम अरुणाचल सीमानिफ्राय बेफोर हाथियारफोरजों लोगोसे 4 सुबुंखौ हमनो हादों। हमनो हानाय 4 NSCN केडारफोरनि मुङा फारियै असा गांसा, फुमला पान्सा, पांलां गांसा आरो जांगां पटादाम। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।